खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय नै दायो आङो दंफैयो बर' थुनलाइ जथुम्मायाव माने साहित्य सभायाव डिमाकुसिनि दैमु नोगोराव आरोना थ' बेयाव मोनफैबाय आङो दासो थ' सिङाव मा मा दं आं दायो गासैखौबो माने रिभिउ खालामलांगोन थ' गेटआ बेबे आरोना गेटनिफ्राय आङो हाबनानै फैबाय ओमफ्राय बेखिनियाव दङ खांख्राया बे खांख्राय नैयाव जोंनि सिन दङ आरोना बायखोन्दा सिन इथिं मोनसे ओमफ्राय इथिंगालाय मा मा दङ नायनोसै दायो थ' बेयो जाबाय खांख्राय नायनोबा नै खांख्राय आरोना इयो ini जाबाय मेन स्टेजनि गेट आरोना इयाव स्टेज दङ आरोना स्टेजनि गेट इयो बिथिंनिफ्राय फैनानैखौ मोनखायो आरोना थ' नैबे दस आरोना लोगो मोनबाय सेलफि लालायदो नै जोंनिया बसआ गोबावनि उनाव लोगो मोनदों आरोना बहुद गोबाव जाबाय जोङो लोगो मोननाया कलेजनिफ्राय लोगो मोनाखैमोन नै सासे माबायदि नांदो हेपि ना ओके हेपि जाना था बरिया बरिया नैबे एक्जिबिसन आरोना बिनि टिकेटखौ नैयाव मोनो काउन्टाराव बिनि प्राइसआ 30 रुपिस फेमेल 30 रुपिस मेल 30 रुपिस थ' बिथिं होनाय जायो आरोना थ' टिकेट लाबाय बे मालाय सोरखि मा इयो मालै इयो सेन न सेन इयो नैबे जेखाइ खबाइ जेखाइ खबाइ गेट आरोना सान्दुं दोनलायलायाखै ओमफ्राय इथिं ओंखारनाय थ' दायो हाबनोसै आरोना थ' दायो हाबबाय आरोना सिङाव हाबफैबाय बिथिंगालाय बिसिनाय जादोंमोन टिकेटखौ बिसिम मिथिदों आरोना सिंथिं हाबबाय आरोना बिथिंगालाय गेटआ बेबायदि ओरै नै दायो आङो माने जोंनि बर'नि आरोना गामिनि माबायाव न' देखायनायाव हाबगोन आरोना आङो बे सिङाव मा मा दं दायो आङो नायलांसै आरोना हाबनानै नैथिंगालाय आरोना हाबग्रा गेटआ थ' बे गेट आरोना सिङाव मा मा दङ नायलांसै आरोना जोंनि बर'नि गामिनि महर मुस्रिखौ बेयाव देखायदों आरोना सिगां जोंनि बर' हारिया माबायदि न' लुनानै थायोमोन मा मा दङमोन बेयाव गासैखौबो नुलांगोन आरोना बिबार बागान दङ आरोना सेरावनो हाबनायनि लांगोनायाव गेट सिङाव हाबनोसै आरोना फुरजि नै मोसौ गलि नामाथाय नै जोंनिया जौ लोंग्रासो जाबायो बर'नि जौ लोंनाय दै माइब्रानि जौ लोंनो रेडि थाखाय आरोना रेडि एकदम रेडि बरिया रोसि दङ दे माइब्रानि मास मोनसे जाबाय नতুन बोसोर नैया अगाया जुमाय जखाय रोसि पुरा माइब्रानि यस नै फिसिनाय बरिया नैबे न'मा न' आरोना ओमफ्राय नैबे इसिं ओमफ्राय अखं ओमफ्राय खफ्रा ओमफ्राय अखं ओमफ्राय बे इसिं जोंना बर'फोरना मोनथाम थायोना खथाया इसिं अखं खफ्रा थ'
सिङाव थायो आरोना सां दङ नै जाबाय ओंखाम जानाय न' अखं होनबाय ओमफ्राय नै सिङाव मा दङथाय नैबे जोंना जाबाय ओंखाम संग्रा नै संगासिनो नैया मादै बाजै मोना नै बिमा बुरि नै जोंना इसिङा बर'नि गोदोनिफ्रायनो आरोना बेबायदि दङमोन जोंहा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय न'मोन आरो इथिंगालि मा दं आं दायो देखायजोबगोन र' बेनिफ्राय जोंनिया न'मा न'नि सिगाङाव मा थायोमोन बाख्रि मोनसे थायोना जोंना नैबे बाख्रि आरोना ओइ खुमब्राबो दंबावोसो खुमब्रा दंबावो नै जोंनिया बाख्रिया जोंना बाख्रियाव मा दोनोथाय नै बेनिफ्राय जोंनिया नैया मन्दिरा जोंहा बाथौ मन्दिर जोंनिया नै जै आफा बोराइ बाथौ लिरनाय दङ थ' नैबे जाबाय दै लुग्रा आरोना सिगांनि नैबे लावनिया लाव गोदोनि येस ओमफ्राय नैबे मामोन गांजेमा खफ्रि ओमफ्राय इथिं मा दं आरो ना गुरनाय जेंगाय फल ओमफ्राय बे फल' खबाइ नै खुमब्रा बोराय फंबाय नैबे खुमब्रा बोराय येस जोंहा बर'फोरा सिगां बेबायदि दोनोमोन आरोना बेफोर गासैबो जोंनि कालचार हारिमु आरोना बे जेखाइ सेन नै मोनसे माथाय नैबे जोंनि मैसो गारि गोदोनि गोदो मैसो गारि दङमोन ना साखाया नै दा नुनो मोनलिया आरोना नै दा नुगोन आरो न' बाफेल' नैबे सानद्रेंगा गोदोर नैबे सान्द्रि माने से आरोना नैबे फल' हांसोफ्रा फल' नैबे सिखाय माने जों गोदो आबौमोना थालिरफोर फाननो लाङोब्ला मैगं लाङोब्ला बावखाजों बानना लाङोमोन आरो बेयाव जेरै बहायनानै आदसा बेबायदिमोन आरोना बेखौ मा बुङो सिखाय बुङो आरो आदसा बावखाजों लाङोमोन आरो ना साइकेल गैयामोन नालाय रोङामोन ओमफ्राय आरो मा दङथाय माइ हुग्रा माबाया माइ हुग्रा माने माबा रौना नामा रैना नैबे खादा नामा इयो खादा आरोना थ' बेनो आरोना जोंनि बर'नि सिगांनि न'मा न' कालसारफोरा बेबायदि जोंनि बर'नि आरो नैबे मा फोदोंमोन मुला फोदोंमोन नैया बोथोर गाज्रिखाय मोजां जायाखै आरोना थ' आरो मा दोङोथाय नैबे मा इयो नैबे जोंनिया बिबार बागान आरोना ओमफ्राय थिंगालाय मा दोङो सेराव थालांबाय जोंनिया मा दङ बेथिंगालाय माइनाव लानाया जोंनिया न' ओमफ्राय माइनावखौ दा थिसननायनि महर आरोना इयो अके ओमफ्राय इथिं मा दङ नै माइ रोगानाय आरो ना ओमफ्राय नै आरो नैया बेयाव माइ गायदों आरोना आं देखायसै माने नैया माइ गायनाय दङ आरोना नै माइ गायगासिनो ओमफ्राय आरो इथिं मा दङ खोथिया फुनायबो दंबावो आलि दानबाय नै आलि दाननाय दै आलि दानदो बाजैया गथ'बाना साहा लाबदो नुदोंना नैबे साहा लाबनाय दा नैबे जाबाय आलि दाननाय ओमफ्राय नै हालेवगासिनो दं आरोना जोंनि हारिमुखौ जोङो लाखिनो थाखाय बेबायदि देखायदो आरोना आरो इथिंगालि मा दङ खोथिया फुनाय दङ आरोना थ' नैया खोथिया फुनायनि महर आरोना बेयो सावरि फैगोन सावरि दङ आरोना दायो फैगोन हारसिं नै हालेवगासिनो थ' बेनोमोन जोंनि बर' गामिनि महरा नै बेजोंहाय आरो मा दङ फुख्रि दङ बेयाव फुरा आरोना नै मागो जागोन बेखौ दङ आरोना बेयाव अके नै मा दङ कबि बागान दङ आरोना बान्दा कबि ओमफ्राय नै इथिंगालाय आरो फालौ दङ फान्थाव गायना दोनदों फांनैसो नैबे आरो थालिर हाखर जिङाव गय दङ आरोना आरो नैया इनि सेरावनो आरोना नैबे दाउ दोनग्रा गग्रा ना हांसो गलार आरोना थ' नैया दा जोङो मागो लांसिगोन आरोना इखौ सोरबाफोर नैया दानि खुमब्राजों दाउ गैया आरोना दाउआ सानावना थाबायनो थांदों आदार जानो थांदों आरोना थ' बेनोमोन आरोना जोंनि बर'नि हारिमुवा गोदोनि ओमफ्राय इथिंगालाय मोनसे दङ आरोना मा होनना बुङो अमा दोनग्रा न' दङ आरो अमाबो दोननाय गैयाथाय थांनि आरोना अमा दोनग्रा न' दङ आरोना अमा गग्रा
to omayaनो गैया आरोना नैबे अमा गन्द्रा आरोना अमायानो गैया जानो हागौ अमाया खारबाय आरोना गैया अमाया खारबाय नैबे जाबाय जिगाब मैगं नुदों खारबाय जानांगौ एगारदों अमाखौ एगारदो खारबाय to बेनो आरोना न' सेराव to गाइस बिदिनो नायलांबाय थादो नेक्स्ट भिडिअ आङो देखाबाय थागोन आरोना मा दङ जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरांनि फालिबाय थुनलाइ आफादा मिरु नाङै जथुमबाय हारि गेदेमा हादोर नाङै सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ मुलुगाव गोथाङै दोननो अलंबार जानानै जोंबाय थाथों बिनि मुङा अमरै थाथों तो बेयाव दै ओंखारदों आरोना यहाँ पर पानी निकल रहा है दै ओंखारगासिनो बिराद डेन्जारै दैया मोजां नुदों हराव बांसिन मोजां नुगौमोन आं एसे थाब फैदो आरोना सानावनो मानसि खम आरो दा ना दायो गोबां मानसि जागोन बेलासि टाइमाव थ' नैबे ड्रेस आरोना गस्ला दखान आं मोनसेखौ खेबजेननो ओमफ्राय आथिं ड्रेस आरोना ड्रेसनि गोबां दङ आरोना दखान गिदिंबाबो गिदिंस'हाया थ' गाइस नैबे MM स्ट'र आरोना माने जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस मिथि नार्जारिनि दखान आरोना बियो थ' इथिंनिफ्राय फैबा मोनो आरोना बै मोनसे स्टेज दङ ना दानि एगजिबिसननिफ्राय हाबनानै ओरै फैबाथाय नै लास्टआव मोनो आरोना नै सिङाव मा दङ नायनो हागोन सब मोनगोन आरो नांनाय खिनाखौ गासिबो मोनगोन जिमान ड्रेस नांगौ हाय आब' मोनसे हाय गासिबो मोनगोन ना बेयाव गासिबो मोनगोन नै रेडि जाखाबाय आरो ना मैयानिफ्रायनो रेडि जागासिनो खालि लांफैनोल'सो नांगौ आरोना नोंथांमोना येस थ' बेनो आरोना दखाना दा बिथिंगालाय साइडआवबो गोबां दङ आरोना इथिंगालाय लास्ट जायो आरोना इथिंनिफ्राय फैबाथाय इथिंगालाय एकदम जानायल' आरोना फुड दखान बियो इनालाय ना गासै फुडनि गाजा बिथिं थांसै आरोना फुरा रेडि नै अमा हांनाय बा खांख्राइ अमा आरोना रेडि बेसेबां नायनो अमा जानो ना मा जानो एकदम मोनगोन आरो थिंगालि जानायनि न'ल' गोजा थिंगालि ड्रेसनि ब्रिज आरोना थ' गाइस बे जाबाय ब्रिज थिं मा दङ थिंबो दङ आरोना एगजिबिसन आरोना इथिंनिफ्राय इथिं ट्री हाउस डिपार्टमेन्ट अफ एनिमेल गाइस बेयाव मोसौ फानादो बियो मोसौनि सावगारिसो बियो अमा दङ आरोना अमा खिन्थु अमाखौ फानादो बेखौ फाना गासैबो बे मुर्ति गोजासो आरोना सावगारि गोजासो थ' इथिंनिफ्राय फैबा इथिं मोनगोन आरोना लेफ्ट माबानिफ्राय एगजिबिसननिफ्राय फैबाथाय एनिमेल हासबेन्डारिखौ मोनगोन आरोना बेयाव वाव डिपार्टमेन्ट अफ एग्रिकालचार नै ट्रेक्टर फिसा ट्रेक्टर दङ आरोना हालेवनाय ट्रेक्टर फिसा मुगा ब्लिं मेचिन बेनो आरोना मेचिना आथिखाल जोङो एम्फौ लाथा एम्फौ इथिब होनना बुङो बेखौ समसि आथिखाल दङ आरोना नै सावगारियाव नैबे इन्दिनि सब अरिजिनाल आरोना नैबे पुरा पियर ओमफ्राय आथिङानो बिनि देखायनाय दङ एम्फौ जानाय जोंनि बिलाइनि लाथा ओमफ्राय नैबे जाबाय इरि खुन्दुं लुनाय इयो मुगानि आरोना नैबे सिखिरि होनना बुङो थिग माने दखान गथाय आरोना पुरा श' आरोना इयो डिपार्टमेन्ट गावबा गाव डिपार्टमेन्ट दङ इयाव
गावबा गाव डिपार्टमेन्ट दङ आरोना एग्रिकालचार सेरिकालचार गासैनि डिपार्टमेन्टनि माने बेयाव श' खालामनाय नुनो मोनगोन आरोना थ' खाथियावनो दङ आरो ट्रि हाउसआ माने एगजिबिसन हाबबासो नुगोन बेखौ नै आरोना बिथिंगालाय बरिया माने मुसुखा दं आरोना सिंगोलफोरा बेयाव सेल्फि लाजागोन आरोना सिंगोलफोरनिसो इयो आं लाखांबाय नै लागासिनोथिंबो डिपार्टमेन्ट अफ हेन्डलुमनि आरोना टेक्सटाइल बिटिसिनि लाथा एम्फौ आरोना इयो मादि खाजों बेयो मादे खुन्दुं ना मायो माने पिचिपनिफ्राय आरोना माने पिचिपनिफ्राय बेबायदि खुन्दुं जायो आरोना नै बनायगासिनो मिसिंजों थ' बेबायदि बानायो आरोना नैबे गासिबो आरोना दानाय लुनायनि जगार गोजा बिथिंगालि जि मोनगोन बेनिफ्राय बिथिं साहा बागान दङमोन आरोना बाट साहा बागाना बिलाइआ माने खाजोबनाय ओंखायनो माने कालार गैला आरोना ग्रिन कालार गैला मिमराम जाजोब्बाय माने एकदम डिसकालार बिथिंगालि फ्रि मार्केट दङ आरोना एगजिबिसन माने बिथिंगालि एगजिबिसन मोनना नै माने फैसा नाङा आरोना ओरैनो हाबनो हायो नै साहा बागाननि एसे खाथियावनो आरोना थ' नै मोनसे आरोना मार्केट इयो मार्केट माने बेयाव माखासे बाजार दङ आरोना बिथिंनिफ्राय फैबाथाय मोनो बेयाव फैसा नाङा आरोना फ्रियावनो माने हाबनो हायो ना थ' हाबना नायनोसै आरोना फ्रियावनो बालिराम डेका बर' गोसोखां हाथाइसालि मार्केट थ' इयाव नायनोसै मा दङ Korea both side dong ada lama ya market bitingbo dong ada na oh Omaraza dokan ini Omaraza nih be stage nih kacau mense pixar dong ada na borian gas gambar ini berai be stage ada na stage tentang ni ruangan dah ya itu benar na stesa ini fryer bisa bayi stesa na tinggal zirai gerak